आं मुस्रि रिहन दैमारि आसाम आयेन आफादनि सोद्रोमा सायख'जानायाव इसोरनि मुङै गोसो गोथारै समायखिरा लायोदि आयेन खान्थिजों सुजानाय भारत संबिजितनि सायाव आंहा नंगुबै फोथायनाय आरो गनायनाय थागोन। आं भारतनि जारगोरा आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन आरो आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन। এতিয়া মাননীয় সদস্য ৰিহন দৈমাৰী ডাঙৰীয়া। आं मुस्रि रिहन दैमारि आसाम आयेन आफादनि सोद्रोमा सायख'जानायाव इसोरनि मुङै गोसो गोथारै समायखिरा लायोदि आयेन खान्थिजों सुजानाय भारत संबिजितनि सायाव आंहा नंगुबै फोथायनाय आरो गनायनाय थागोन। आं भारतनि जारगोरा आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन आरो आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन। এতিয়া মাননীয় সদস্য ৰিহন দৈমাৰী ডাঙৰীয়া। आं मुस्रि रिहन दैमारि आसाम आयेन आफादनि सोद्रोमा सायख'जानायाव इसोरनि मुङै गोसो गोथारै समायखिरा लायोदि आयेन खान्थिजों सुजानाय भारत संबिजितनि सायाव आंहा नंगुबै फोथायनाय आरो गनायनाय थागोन। आं भारतनि जारगोरा आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन आरो आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन।